जोंनि बर'फोरनि उथुमै क'क्राझार बे क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय जे बर'फोरनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जायखौ जोङो मोनसे गावनि हार्ट होननानै लायो जोंनि बिखा बिख्लो थैजों सोरजिनाय बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दिनै जोङो मोनथिनो मोनदों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जायनाखि भाइस चेन्सेलर बिथां प्रफेसर लाइजाम लादु सिंह बिथाङा थांनाय 2022 मायथाइयावनो जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर हिसाबै थाबाय थानाय समावनो जे बिथाङा मोनसे केसनि गेजेरजों बिथाङा जेलाव थांनांगौ मोनसे दङमोन नाथाय बिथाङा रावनोबो खोन्थायालासे रावबो मिथियालासे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जायफोरनाखि बिथांनि एडमिनिस्ट्रेटिभनि मानसिफोर बिथांनि बिबानगिरि बिथांमोना रावबो मिथियालासे बिथाङा बै जायनाखि 1/2022 केसनिफ्राय बेल लाखोमानानै जायनाखि साख्रि भाइस चेन्सेलर हिसाबै बिथाङा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दासिमबो भाइस चेन्सेलर हिसाबै थाबाय थादों। दा बिथांबायदि काराप्टेड जायनाखि भाइस चेन्सेलर बिथांबायदि थगायसुला जायनाखि कौटि कौटि थाखानि बिथाङा जे जाख्ल'नायनि मुङै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सनि जे नायबिजिरनायनि गेजेरजों जे बिथाङा बेबायदि केसजों जाबसिन जानानै केस जानानै दंमोन बेबायदि समावबो जे बिथाङा साख्रिनिफ्राय नागारालासिनो जे स्रोदै थगायनानै एबा रावबो मिथियालासे बिथाङा गावखौ बेल लाखुमानानै जे भाइस चेन्सेलर हिसाबै दासिमबो पजिशनाव दं बियो आसरित। दा बेनिखायनो जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे सोमोनांथाव जाथायखौ नुनानै जे जोङो गोमोदों जे बेबायदि दासिमबो जे केस गोनां केस थासि थानानै जे बेल लानानै बिथाङा दाबो भाइस चेन्सेलर हिसाबै दङ बेखौ जोङो मानिनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसु हिसाबै जों बेखौ मानिनो हाया। बिथांखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ। जोङो जे आसामनि गभर्नर बिथां मानगोनां गुलाब चान्द काटारिया बिथांनिसिम जोङो खावलायहरो जे बिथांखौ थाबैनो बोख्लायनांगौ आरो गभर्नमेन्ट अफ आसाम सरकार बिथांमोननिसिमबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरो जे बिथांखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय गोख्रैनो बोखारनांगौ आरो बोखाराबा जों दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन माखासे आयेननि राहा लागोन आरो जोङो सोमावसारनायखौबो लांबाय थागोन। आरो बिथाङा बेबायदिल' नङा गोबां सिङाव बिथाङा बेजाल माखासे खामानियावहाय सोमोन्दो थानाय गोबां दङ। बेनिखायनो जों सम फैयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा दानिफ्रायनो स्टार्ट खालामनानै जोङो आन्दलननि गेजेरजों बिथांखौ बोख्लायनांगौ होननानै जों दिनैनिफ्राय माने जरदार भाबै आन्दलनखौ खालामगोन। बेनिखायनो जों गिबियावनो खावलायदों जे गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नर अफ आसाम बिथांमोना जाहाथे बिथांखौ भाइस चेन्सेलरनिफ्राय बोखारो जों बेखौनो डिमान्ड खालामहरदों। बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेबायदि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइजाम लादु सिंह बायदि जुदि काराप्टेड कनस्पिरेटर फ्रड जायनाखि थगायसुला बेबायदि थगायसुलाया जुदि बेबायदि मुलुगसोलोंसालियाव थाबाय थायोब्ला जे बेबायदि मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि जे फरायसाफोरनि भबिसत बा इउनिभारसिटियाव फरायबाय थानाय फरायसाफोरनि भबिसतआ मालाबाबो मोजां जानाय नङा। आरो जों बेबायदि जे भाइस चेन्सेलर थानायनिफ्राय जों थांनाय समनिफ्रायनो जों नुबोबाय थादों जे माने खुनु मोनसे मोजां मोनसे आनजादनि जे मालाबा नटिस होनाय मालाबा फर्म फिलापनि नटिस होनाय मालाबा रिजाल्टनि जे डिक्लेयार होनाय बेफोर सम बायदियै मोनसे मोजां फांसनेल जाया बे इउनिभारसिटियाव जों बेखौ बिनि थाबाय थानाय समावनो जों नुबोनो मोन्दों। आरो जाउनाव माखासे फरायसाफोरा खुद्रिखांनानै इउनिभारसिटिखौबो गेराव खालामफैलायलायनाय थासारिया बेबायदि भाइस चेन्सेलर थानाय समावनो बेखौ जोङो नुबोबाय थादों। दा गथिखे जोंनो बेबायदि भाइस चेन्सेलर जायनाखि फरायसानि इयुनखौ जाग्रा जायनाखि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि बा बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरनि स्टुडेन्टफोरनि फिउचारखौ जाग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नैबे इउनिभारसिटियाव नाङा। जोंनो नांगौ मोजां सासे माने जायनाखि फरायसानि भबिसतनि थाखाय सानगोन जायनाखि इउनिभारसिटिनि भबिसतनि थाखाय सानगोन बैबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नांगौ। एबसुआ बे लादु सिंह बिथांनि सायाव मा राहा लागोन दायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समावहाय जेबायदि आन्दलननि गेजेरजों जोङो गभर्नरनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन चिफ मिनिस्टारनिसिम मेम'रेन्डाम हरदोंमोन जायनाखि मोनसे इउनिभारसिटिनि जे चेन्सेलर बे चेन्सेलरा गभर्नरा जायो। बेनिखायनो जों गभर्नरनो मोनसे मेम'रेन्डामबो हरनाय जादोंमोन थांनाय समाव जे बिथांखौ बेबायदि जे कारापसननि
सायाव माखासे एलिगेसन थानाय बेबायदि भाइस चेन्सेलरखौ जोंनो नाङा बा बेबायदि माखासे इउनिभारसिटियाव जे बेले बेजे गावनि साननानै खामानि मावनो रोङै जे इउनिभारसिटिनि भबिसतखौ दंस' खालामनो थाखाय खामानि मावग्रा बेबायदि भाइस चेन्सेलरखौ नाङा होननानै जों सिगां बुंहरदोंमोन आरो दाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ समाव जोङो बेबायदि जे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय जुदि बोख्लायनानै दोनाब्ला जों गाबोननिफ्रायनो नैबे गेटआव जिरायनानै जों आन्दलन खालामनो थाखाय दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थाग थियारि जानानै दं। एबसुआ सिगांबो धरना हाबाफारि लादों बिनि सायाव आरो बिथाङा नैबे 2022 मायथाइयाव 2022 मायथाइयाव बिथाङा आरो मोनसे केसजों जाबसिन जाबाय आरो बिथाङा बेयाव इलिगेलै मोनसे फरायसालिमाखौ बिथाङा सालायगासिनो दङ बिनि सायाव एबसुआ मा बुङो? दा एबसुल' नङा बेयाव माने जेनाखि चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्स बे चिफ मिनिस्टारनि भिजिलेन्सनि गेजेरजोंनो बिथांखौ जिहेथु केसनि गेजेरजों रुजु खालामनानै जे मोनसे FIR रुजु खालामनानै चिफ मिनिस्टार भिजिलेन्सआ जे जों मोनसे नटिसाव मोनदों जे बिथाङा इमिडियेट माने जेलाव लांजानांगौमोन नाथाय बिथाङा खारखोमानानै जे गावनि पजिसनखौबो लादों आरो कर्टनिफ्राय बिथाङा बेलबो लाखोमानानै जे खामानिखौ मावखोमादों नाथाय बेखौ हयथ' मिडियानि गेजेरजों दिनै हाइलाइट खालामनानै जोंबो मिथिनो मोनबाय बा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे माखासे एडमिनिस्ट्रेटिभनि माखासे बिफाननि माखासे बिथांमोनाबो डिपार्टमेन्टनि माखासे मावख'गिरि बिथांमोनाबो दिनैसो मिथिनो मोनदों जे दा ओंखायनो दिनै बिथांमोनाबो निस्सय साननो गोनां आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैसो मिथिनाय हिसाबै जोङो दिनैनिफ्रायनो जे गाबोननिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टआव खामानि मावनो थाखाय थाग थियारि जादों नाथाय सरकारा बिनि सिगां दिनैनि 24 आवार्स सिगां जुदि माबा मोनसे डिसिसन लायाब्ला एबसुआ गाबोननिफ्राय मोनसे डिसिसन लानानै खामानि मावसिगोन। बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ। बिथांखौ इमिडियेट एरेस्ट खालामनांगौ बिथांनि जे माने केस हिसाबै बिथाङा मा सेक्सनाव गोलैयो मा रोखोमै बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बेखौ आयेन बायदियै बिथांखौहाय एरेस्ट खालामनांगौ आरो भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बिथांखौ दा बोख्लायथ'नानै दोननांगौ जोंनि दाबिया बेनो। BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससियोलॉजी, जिअग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटीज, कैरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिविजन क्लास, लोगोसे स्पोकन इंग्लिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in, इमेल ID govindacollege@gmail.com।